बे समनि मोनसे गोनां खौरां, बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर बिथां फैला जे बरगयारिया मोनसे गोनां बाथ्रा बुंथिदों। बे समाव फैला जे बरगयारि बिथाङा नोंथांमोना नुनो मोनदों जे गुबुन गुबुन समाव बिथाङा जे रायजो राजाफोरनि गेजेराव थामहिनबा बे समाव बिथाङा थुलुंगाखांनाय बाथ्रा बुङो आरो बेबायदिनो बिथां फैला जे बरगयारिया माखासे माने जे गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथां फैला जे बरगयारिया माखासे गोनां बाथ्रा बुंदों। मा गोनां बाथ्रा बुंदों, बे समाव नोंथांमोननो फोरमायगोन। नंगौ, बे समाव नोंथांमोननो मोनसे गोनां बाथ्रा फोरमायथिनो नागिरदों। बिथां बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर बिथां फैला जे बरगयारिया बुंथिदों जे जेब्लासिम बर' हारियाव दुलाराय बर' फरायसा आफाद थागोन, अब्लासिम बर' रायजो राजाफोरा रैखाथि मोनबाय थागोन होननानै गोनां बाथ्रा बुंथिदों बिथां फैला जे बरगयारिया। दुलाराय बर' फरायसा आफादा जेसेबां समसिम थागोन, बर' जाथिया एसेबां समसिम रैखाथि मोनबाय थागोन। आरोबाव बिथाङा बेनि अनगायैबो गोनां बाथ्रा बुंथिबावनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' हारिनि माहारियारि आफादफोर, बे आफादफोरा गोनां गोनां जायोब्ला बिथांमोना बे समाव जे माखासे माने हाबाफारि थामहिनबा बेफोरबायदि मेल मिटिं खुंनानै रायजो राजाफोरनि गेजेराव जे सांग्रांथि लाबोनाय हाबाफारिखौ लाबोबाय थादों होननानै गोनां बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन जे बर' हारिनि जे माहारियारि आफादफोरा बे समाव रायजो राजाफोरखौ सांग्रांथि लाबोनो थाखायनो मेल मिटिं खुंबाय थायो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां फैला जे बरगयारिया। दुलाराय बर' फरायसा आफादल' नङा, जोंनि बर'फोरनि गेजेराव जेसेबांखिनि समाजारि आफादफोर दङ, बेयो दुलाराय बर' फरायसानिफ्राय लानानै बर' थुनलाइ आफाद, हारिमु आफाद, गुबुन गुबुन जोंनि जाथिय संगठनफ्रानो होन, बे मोनफ्रोमबो आफादफोरा जोंनि बर'फोरनि गेजेराव बर'फोरखौ सांग्रांथि होनांगौ आरो जौगाहोनांगौनि थाखायनो बेबायदि जथुम्माखौ लाबोबाय थादों। नोंथांमोना नुनो मोनदों जे बर' हारिनि गेजेराव सासे बिथाङा जे रायजो राजाफोरनि गेजेराव थुलुंगाखांनाय बाथ्रा बुङो, लाइमोनफोरनि गेजेराव सांग्रांथि होनाय बाथ्रा बिथाङा बुङो। बिथाङा सावथुन मुलुगजों लोगोसेनो बिथाङा रायजो राजाफोरनि गेजेराव मेल मिटिंफोराव थांनानै बिथाङा गोनां गोनां बाथ्रा बुंनानै थुलुंगाखां बोसोन होनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना नुनो मोनदों। थिग बेबायदिनो बिथां फैला जे बरगयारिया बे समाव बिथाङा बुंथिदों जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ थांखिनानै बिथाङा बुंथिदों, जेब्लासिम बर' हारियाव दुलाराय बर' फरायसा आफाद थागोन, बैसिम बे समाव बर' हारिनि बा रायजो राजाफ्रा अब्लासिम रैखाथि मोनबाय थागोन होननानै गोनां बाथ्रा बुंदों बिथां फैला जे बरगयारि। थारैनो बर' हारिनि जे सिनस्रि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा, बे दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लासिम बर' हारिनि गेजेराव थागोन, अब्लासिम बर' हारिया रैखाथि जेब्लाबो मोनबाय थागोन होननानै गोनां बाथ्रा बुंथिदों बिथां फैला जे बरगयारिया। दानिया फैदो, बिथाङा मा मा बाथ्रा बुंबावदों आरोबाव नोंथांमोननि गेजेराव होनि। गेवलां मेलाव थांखि जानाय बुंथिगिरि महरै बाहागो लाफैनानै बे समाव मा बुंलांनो सानो? गरेस्वर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 37थि बोसोरसालिया जथुम्मा, बे हाबाफारियाव सासे आलासि महरै बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि बिथां खोरोमदाव औवारियाबो बाहागो लादों। खोब मोजां मोनदों, मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्रायनो बर' हारिखौ रैखाथि होनांगौनि थाखाय, जौगाहोनांगौनि थाखाय खामानि मावबोबाय थादों। दासिमबो जों बर'फ्रा गुबुन गुबुन बिथिङाव जौगाबावनांगौ दं। बे हारिमुवानो होन, राव थुनलाइयानो होन, सोलोंथाइयानो होन। दा नैबे बेलायाव आङो गरेस्वर ओनसोलनि रायजो राजाफोरजों नैबे जथुम्मानि गेजेरजों खोथा बाथ्रा रायलायनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों, मानोना बे हाबाफारियाव बे ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे लाइमोन फरायसा बिथांमोनाबो बाहागो लादों। दा बिथांमोननि सिगाङाव इयुनाव जोङो हारिखौ माबोरै दैदेनलांनांगौ एबा जों गावबा गावखौनो माबोरै राफोद सुबुं महरै गायसननानै लानांगौ, दा बेफोरनि बेलायावहाय फंनैसो खोथा बुंनो मोननानै गोसोखौ खोब गोजोननाय मोनदों। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादल' नङा, जोंनि बर'फोरनि गेजेराव जेसेबांखिनि समाजारि आफादफोर दङ, बेयो दुलाराय बर' फरायसानिफ्राय लानानै बर' थुनलाइ आफाद, हारिमु आफाद। गुबुन गुबुन जोंनि जातिय संगठनफ्रानो होन, बे मोनफ्रोमबो आफादफोरा जोंनि बर'फोरनि गेजेराव बर'फोरखौ सांग्रांथि होनांगौ आरो जौगाहोनांगौनि थाखायनो बेबायदि जथुम्माखौ लाबोबाय थादों। खामानि मावनांगौनि थाखायनो बेफोर जथुम्माखौ लाबोबाय थादों। आं आसा खालामदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जेसेबां समसिम थागोन, बर' जाथिया एसेबां समसिम रैखाथि मोनबाय थागोन।